देंखो ब्रह्म प्रिन्सिपाल बिथांनि रुमाव आंखौ साहा लोंनो लेंलांदोंमोन। बे समाव साफ्रोमबो फरायसाफ्रा आंखौ आथिं हमै हमै खुलुमदों। जेब्ला उन्दै उन्दै गथ'फोरा गावनि फोरोंगिरिखौ गावनि बिमा बिफाखौ आथिं हमनानै गुगुरुब खुलुमो अब्ला जोङो आबेगिक जाखाङो। जोंनि गोसोआ रंजाखांनाय मोनो, जों थुलुंगाखांनाय मोनो। जोङो बेखौनो फोथायो, जाय खामानिखौ जों मावदों, जाय आखल आखुखौ जोङो दिन्थिदों, बियो गथ'फोरनि आखल आखु दानायाव गोहोम खोख्लैदों। जायखौ जोङो फोरोंदों, जाय लाइफ स्टाइलाव जोङो थांनानै थादों, बेफोर गासैबो जोंनि आखल आखु दिन्थिनाय, जोंनि लाइफ स्टाइल, गथ' गथायनि आखल सोलायनाय, आखल जौगाहोनायाव गोहोम गोग्लैदों होननानै जोङो फोथायनो हायो। 14 नभेम्बर 2022 मायथाइ बिजनि बल्लामगुरिनि UN एकाडेमियाव मोनसे हाबाफारि जानानै थाङो। बेयाव बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानजों लोगोसे फरायसाफोरनो बान्था राननाय हाबाफारि बेयाव लादोंमोन। बेयाव आङो गाहाय आलासि महरै बाहागो लाहैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। फरायसाफोरनि थाखाय मटिभेशनेल स्पिच बेयाव आं होबोदों। फरायसाफ्रा मोजां आखल आखु दिन्थियोब्ला, फरायसाफ्रा उथ्रिसार जायोब्ला, फरायसाफ्रा गावखौनो अर्गेनाइज खालामोब्ला, फरायसाफ्रा गावनि थांखिनिफ्राय दोरोदालासिनो थायोब्ला जों जोबोरै गोजोननाय मोनो। जोंनि मावनांगौ हाबायानो जाहैबाय जोंनि इयुन जोलैफोरखौ, गथ' गथायफोरखौ, फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनानै जाहाथे बिसोरो गावनि थांखिसिम सौहैयो। जोबोरै मोनसे मोजां थासारि। 14 नभेम्बर बल्लामगुरिनि UN एकाडेमिनि बै हाबाफारिया जोबोरै मोजां जादों। बेयाव आङो फरायसाफोरजों इन्टारेक्शन जादों। फरायसाफोरखौ आङो सोंदों, उन्दै उन्दै गथ'फोरखौ आं सोंदों, मा जागोन, मा थांखि दङ, मा सिमां दङ। खायफा होनदों आर्मि अफिसार जागोन, खायफा होनदों अफिसार जागोन, खायफा होनदों प्रफेसार जागोन, खायफा होनदों डक्टर जागोन, इन्जिनियार जागोन, खायफा होनदों एस्ट्रनट जागोन। जोबोरै मोजां, जोबोरै थुलुंगाथाव। फरायसा समाव गोसोआव बेबायदि मोनसे थांखि थायोब्ला, बेबायदि मोनसे सिमां नुयोब्ला माब्लाबाबो गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय नङा। बेखौ जोंहा फोथायनाय दङ। मैयानि जि हाबाफारि 14 नभेम्बर UN एकाडेमियाव आंहा मोनसे गोसोआव नांनाय मोनसे ओरैबायदि आं नुदों, ओरैबायदि आं मोनदों, जाय नुथायखौ आङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा। बेनो जाहैबाय जेब्ला आङो मेलाव बिबुंथि होखांनानै आं बिदाय लायो। बिदाय लानानै देंखो ब्रह्म प्रिन्सिपाल बिथांनि रुमाव आंखौ साहा लोंनो लेंलांदोंमोन। बे समाव साफ्रोमबो फरायसाफ्रा आंखौ आथिं हमै हमै खुलुमदों, मान होदों। बेफोर जोंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव। जोंनि समाजनिनो बे थुलुंगाथाव। जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा फोरोंगिरिफोरनि, बिमा बिफानि आथिं हमनानै बिदि खुलुमोब्ला बेयो जोंनि थाखाय, बेयो सुबुं हारिनिनो मोनसे हारिमु। आरो बे हारिमुखौ जोङो लाखिनांगोन। गोदो गोदायनिफ्रायनो बे हारिमुवा दङमोन। बे हारिमुवा गोदोनिफ्रायनो दङमोन। उन्दै उन्दैफोरा गेदेरफोरखौ मान होनाय, आथिं हमनानै गुगुरुब खुलुमनाय। आरो बेबायदि खुलुमोब्ला बोर मोननो हायो, अननाय मोननो हायो, थुलुंगा मोनो आरो जायखिजाया थासारियाव गोरोबनो हायो, जायखिजाया जेंनाफोरनि सुस्रांनायनि थाखाय गोहो मोननो हायो। खुलुमनाया ओरैबायदि मोनसे गोहोगोरा हारिमु। आरो बै थासारिया दिनै आंखौ गोसोखांहोदों। जोंनि फरायसाफ्रा, उन्दै उन्दै गथ'फोरा गावनि गाहाय थांखिनिफ्राय दोरोदालासिनो, मेन ट्रेकनिफ्राय दोरोदालासिनो गावखौ एक्सेप्ट खालामनानै, गावखौ अर्गेनाइज खालामनानै समाजनि जि हारिमु, बेफोर हारिमुखौ एक्सेप्ट खालामनानै गावनि थांखियाव थानानै आवगायलाङोब्ला जोङो जोबोरै गोजोननाय मोनगोन। आरो बेखौनो आं खावलायदों, साफ्रोमबो फरायसाफ्रा समाजनि जि हारिमु, समाजनि जि नेमखान्थि, बेखौ गनायनांगौ आरो बेखौ जोङो बावगारनो मोना।